आफादारि गाहाम हामलायनाय जासिबाय आरो गासै रादाब नायगिरि बिथांमोननिसिमबो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सिबिनाय अननाय मोजां मोननाय बेखौ जासिहरबाय। दिनै बे समाव गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे सियालमारि गेलेग्रा फोथाराव गावसोरनि 30थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंदों आरो बोसोरसालिया जथुम्मा होनबा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव मिथिगौ जे बियो मोनसे संबिजिदारि हिसाबै बिबान सोलाय सोल' जायो आरो बेखौ बिथांमोना साननैनि हाबाफारि लादोंमोन। मैया बिथांमोननि गोथार सानदे मेलनि गेजेरजों आगुनि जि हाबाफारिफोर बिनि सायाव गुवारै सावरायनाय जादों आरो फैबाय थानाय समफोराव माबायदि हाबाफारि लानानै खामानि मावलांगोन दानि गोदान दाजानाय मावफुं आफादा बिनि सायाव सावरायनानै गोदान बिबानगिरि बिथांमोना सायख'नानै लाबाय। बेखौ जिल्ला आफादनि दैदेनगिरि हिसाबै आं बरायदों आरो जाय बिथांमोना बिबान मोनबाय आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन सेक्सननि बिबानगिरि हिसाबै बिथांमोनखौ बरायना लादों। फैबाय थानाय समाव बिथांमोना बे ओनसोलनि सोलोंथाइनि सायाव बे ओनसोलनि समाजनि सायाव बे ओनसोलनि गुबुन गुबुन बिथिंनि सायाव बिथांमोना मैखोमै बाहागो लानानै खामानि मावलांगोन आरो ओनसोलखौ जौगाहोगोन रावनि बिथिङाव थुनलाइनि बिथिङाव आरो बिजोंनि बिथिङाव बेखौ हास्थायदों आरो नोंथांमोननि गेजेरजों आं नै बेखौ हास्थायगोन बा नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो आङो रायजोफोरनिसिम फोसावगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावो। दा बेवहाय जोङो बर' रायजोफोरनि बर' हारिनि गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरनि जि अनसायनाय मोजां मोननाय थुलुंगा आरो दिथा बेखौ जों मोनो। नाथाय आथिखालाव फ्राय बाहागो लानाया बर'फोरनि गेजेराव खम जालांगासिनो दङ। जाहाथे गासै रायजोफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बियो दख'रा आफादनि जथुम्मायानो जायाथों मानो जिल्ला आफादनि जथुम्मायानो जायाथों मानो रायजो आफादनि जथुम्मायानो जायाथों मानो आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मायानो जायाथों मानो लोब लोब बाहागो लानानै बाहागो लानाया मोनसे जिहेथु बिबान बे बाहागो लानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ जाहाथे थुलुंगा होयो बेनि थाखाय नोंथांमोननि गेजेरजों आं गासै रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ खावलायगोन। बेवहाय आङो रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन जे बाहागो लानाया मोनसे गाहाय मोनसे बाहागो जथुम्मायाव। दा बेखायनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि बोसोरसालिया जथुम्मायाबो 29 आरो 29 डिसेम्बराव जानो थांगासिनो। बेयो सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय समखं रंगमन्च जागोन आरो बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि आरो लोगोसे जोंनि रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि सार बिथाङा मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन आथिखालाव रायजो सभानि MP आरो लोगोसे जोंनि BKWSCनि चिफ मानगोनां मिहिनेस्वर बसुमतारी साराबो बेवहाय बाहागो लागोन आरो लोगोसे जोंनि आगुनि जायफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारिमोन बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायनाय जादों। बेवहाय जाहाथे गासै रायजोफोरानो जिल्लानि सिङाव